गिबियावनो जिहेतु दिनैहाय 2 अक्ट'बर जातिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान बेजों सोमोन्दो लाखिनानै दिनै बे बेंटल एरियायाव बा बिटिसि हालामाव जेसेबां सिखारिफोर दंमोन बे सिखारिफ्रा दिनैहाय हाथियार गथायदों। बे जोबोद गोजोनथाव आरो जोबोद दुखुनांथाव नैबे खारनावनो बुंदों आङो जेसेबां हाथियार जमा होदों बे बेसे बोसोरनि सिगांनिफ्राय सिखारि खालामामोन बा खालामगासिनो दंमोन। खबरैनो बिसोरो बेसेबां हाजार जिब जुनार गावथारखो बेखौ आं दुखु मोनदों। मानो होनोब्ला आं सासे मानास नेसनेल पार्कजों नांजाबनानै थानाय पानबारि गामिनि सासे समाजखौ मोजां मोनग्रा, बिफां लाइफांखौ मोजां मोनग्रा, प्रकृतिखौ मोजां मोनग्रा आं सासे मानसिमोन। नाथाय दिनैहाय बिटिसिनि आङो सासे EM जाबाय। EM जानायनि उनावहाय जिहेतु आं दिनैहाय नुबाय जेरै बिटिसिनि जिफोर हाथियार गथायदों बियो मोजां लक्षण। बिथांमोना बुजिबाय बे खामानिया गोरोन्थि दङ, बे खामानिजों संसार दानो हाया, बे खामानिजों इयुन दानो हाया, बे खोथाखौ बिथांमोना बुजिबाय। बुजिनानै दिनै गोबां खस्थ' जमा होबाय। आं मिथिबाय दिनैनिफ्राय हाग्रायाव खुनु सिखारि थानाय नंला आरो थायोब्लाबो जिहेतु थांनाय दिनफोराव गोबां NDP उग्रपन्थिफ्रा हाग्रायाव दंजोबोमोन। बेनि थाखायनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बै हाग्रायाव सिखार खालामनाय मानसिफोरखौ NDPनि ना सिखारि बेखौ हमनो हास्लाबामोन, जायनि थाखाय NDP होननानै बिसोरो एटाक खालामनो हायामोन। दिनैनि दिनावहाय जिहेतु NDP गैला, सिखारियाबो मेक्सिमाम सारेन्डार जाबाय आरो जायफोर सिखारि खालामनानै जानायनि जिथु सिमां दङ बिसोर फैलार जासिगोन। बिसोरखौ एटाक खालामनो बा आक्रमण खालामनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ गोरलै जासिगोन। दिनैहाय खावलायगोन जायफोर दिनैनि जिथु सेरेमनियाव, दिनैनि जिथु हाथियार गथायनाय सानाव जायफोर मानसिफ्रा दिनै दासिमबो हाथियार गथायाखै बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोना जाहाथे थाबैनो गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै हाथियारखौ जमा होयोब्ला बिथांमोनखौ गोबां निमाहा होनाय जागोन आरो बिटिसि सरखारनि बिथांखौ नायनाय जागोन।